Hey guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन बरायफिननाय थाबावबाय। स' लोगोफोर दिनैहाय शिवरात्रि जादों आरोना फार्स्ट दिनै। ओमफ्राय बेयावहानो खुलुमनो थांनो नागिरदों जों बाजैमोन आब'मोनजों ओमफ्राय सिस्टारमोनबो दङ। बेवहाय खाथियावनो जायो आरोना जोंना धीरेश्वर मन्दिर होननायावहा जायो आरोना मेला माने एसे बिदिनो जायो आरो फिसानो खुलुमनाय आन्था जायो आरो बेयावहाय। स' नायलांबाय थादो बिदिब्ला जोबजासिम आं थांबाय थानोसै लोगोफोर।